आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि आपडेटनि सायाव सावरायगोन। PM किसानाव मा आपडेट ओंखारनानै फैदों जोङो बेनि फुल डिटेल्सआव नैबे भिडिअ'आव सावरायगोन। जाय बिथांमोना दासिमबो PM किसाननि रांखौ मोनाखै, नोंथाङा बोरै सानसेनि गेजेरावनो DBTखौ लिंक खालामनानै नोंथाङा बोरै PM किसाननि 2000 रांखौ लानो हागोन जोङो दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। आरो नोंथाङा PM किसानाव गोदानै एप्लाइ खालामनो सानदोंब्ला दानिया अनलाइन एप्लाइआ जाफिनबाय, नोंथाङा बेखौ बोरै बानायना लानो हागोन जोङो बेखौबो सावरायगोन। आरो नोंथाङा PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायदोंमोनब्ला नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जानाय जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै नायनो आरो नोंथाङा दानिया स्टेटासखौ बोरै नायनो बेनि चेन्जेसखौ जोङो नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया नायगोन नोंथाङा PM किसानाव एप्लाइ खालामनो सानदोंब्ला आङो भिडिअ मोनसे बानायखाबायमोन, नोंथाङा बे भिडिअ थांनानै नायहैबानो जाबाय। आङो डिसक्रिपसनाव बे लिंकखौ होनानै दोनगोन, नोंथाङा बेयाव A to Z नायनानै लानो हागोन नोंथाङा PM किसानाव एप्लाइ बानायनो सानदोंब्ला। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना नैबे PM किसान पर्टेलाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा गुगोलाव PM किसान बेखौ सार्च खालामबाबो नोंथाङा डाइरेक्टयै नैबे पेजाव फैनो हागोन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों नोंथांमोना नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार नोंथाङा बेयाव थांनानै नायनांगोन, नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि नैबेयाव आधार नाम्बार, नोंथांनि आधार नाम्बारखौ होनानै नैबे खेबसाखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा सार्च खालामना होनांगोन। अब्लानिया नोंथांनिया स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाना जायाखै नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। जोङो दानिया सावरायगोन नोंथांमोना दानिया गोदानै स्टेटासखौ बोरै चेक खालामनो बे मोनसे आपडेट फैदों। दानिया नोंथाङा स्टेटास नायनो थाखाय नैबेयाव थुनांगोन नाउ इउर स्टेटास, जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों रेजिस्टार नाम्बार, नोंथांनि रेजिस्टार नाम्बारखौ होनांगोन आरो नैबेयाव केपसाखौ होनांगोन आरो नैबेयाव OTP। दानिया नोंथांनिया नैबेयाव रेजिस्टार मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बे मोनसे चेन्ज जानानै फैदों। आगोलो बेबायदि नांलायामोन, डाइरेक्टयै नोंथाङा बेखौ स्टेटासखौ नायनो हायोमोन। दानिया नोंथाङा रेजिस्टार मबाइल नाम्बारजों बे स्टेटासखौ इजियावनो नायनानै लानो हागोन। जोङो दानिया नेक्स्ट आपडेटखौ नायगोन। नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै? मोनसेल' प्रब्लेम जाना दङ। गोबां खेथियकफोरानो मानसिफोरानो आंनियाव मोनसे सोंहरदों जाय बिथांमोना PM किसानाव गोदान एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना मोनसे जाहोननि थाखाय रांखौ मोननो हायाखै, बेनो जाहैबाय DBTआ अन जायाखै। नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायदो जानो हागौ, नाथाय DBTआ अन जायाखै। बेनि थाखायनो नोंथाङा PM किसाननि रांखौ मोनाखै। अनलि PM किसाननि रांल' नङा, नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जिखि जाया स्किमावनो एप्लाइ खालामा मानो नोंथाङा DBTआ अन जायाबा नोंथाङा बेखौ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि रांखौ मोना। दानिया जोङो बे DBTखौ नोंथाङा बोरै बानायना लानो हागोन सानसेनि गेजेरावनो जोङो बेनि प्रसेसखौ नैबे भिडिअआव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। आङो देखायनोसै नोंथाङा बे NPC लिंक DBTखौ नोंथाङा बोरै मबाइल फननि मददाव मोनसे फर्म डाउनलड खालामनानै लानांगोन आरो नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै साबमिट होनांगोन। अब्लानो नोंथांनि फर्मा सानसेयावनो नोंथाङा बे DBTखौ लिंक खालामनानै लानो हागोन आरो PM किसाननि रांखौ नोंथाङा मोननो हागोन। जोङो दानिया भिडिअखौ जागायनोसै। नोंथाङा बेखौ फर्मखौ डाउनलड खालामग्रोनांगोन। गिबियावनो जोङो फर्मखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनानै DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। दानिया आं बेखौ सार्च खालामबाय, नोंथाङाबो बेबायदिनो सार्च खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव हम पेज DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन डकुमेन्ट्स, नोंथाङा नैबे डकुमेन्ट्सआव थुनांगोन। जोङो बे डकुमेन्ट्सआव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव मोनसे नैबेदि पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव थुनांगोन नैबे DBT पेमेन्ट्स, नोंथाङा नैबे DBT पेमेन्ट्सआव थुनांगोन। जोङो नैबे DBT पेमेन्ट्सआव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन।
नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय गिबि पेजआवनो नोंथाङा नैबे सिटिजेन कर्नार नोंथाङा नैबे सिटिजेन कर्नाराव थुनांगोन जों नैबे सिटिजेन कर्नाराव थुबाय दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन नोंथाङा नैबे गाहायाव नुनो मोनदों स्टेप बाय स्टेप गाइड फर गेटिं आदार सेन्डिं फर नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन लास्टआव स्टेप बाय स्टेपाव जोङो बेयाव थुनानै होबाय दानिया जोंनियाव मोनसे PDF फर्म डाउनलड जागोन नोंथाङा बेयाव नैबे डाउनलडआव थुनानै नोंथाङा बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय आं बेखौ डाउनलड खालामबाय जोंनिया डाउनलड जाबाय जों दा बे फर्मखौ बेखेवनोसै जोङो फर्मखौ बेखेवबाय नैबायदि फर्मा गेवगोन PDFआव नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा बेंकआव जमा होनांगोन अब्लानो नोंथाङा सानसेनि गेजेरावनो 24 घन्टानि गेजेरावनो नोंथाङा DVDखौ कानेक्ट बानायनानै लानो हागोन जोङो बे फर्मखौ एसे नायनोसै मा बेयाव फिलआप खालामनांगोन गिबियावनो नोंथांनि नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार नोंथाङा नैबेयाव एकाउन्ट नाम्बार होनांगोन आरो एकाउन्टनि नेमखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन दानिया नोंथाङा नैबेयाव लिरनाय दङ नोंथाङा मा एकाउन्टखौ आधार कार्डजों लिंक बानायनो नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव आरो खेबसे लिरबावबानो जाबाय दानिया बे फर्मखौ एसे बोखोनानै जों नायबावगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि सिगनेचार आरो थाम नोंथाङा बेयाव सिगनेचार होनांगोन नैबेयाव थामबाबो जागोन नोंथाङा सिगनेचारबाबो नैबेयाव जागोन नोंथाङा बेयाव सिगनेचार लिरबा नोंथांनि सिगनेचारखौ नैबेयाव लिरबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव टिक खालामनांगोन नोंथाङा नैबे गिबिनिखौनो टिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय नोंथाङा बेखौ नैबेयाव मोनब्रै अपसन दङ नोंथाङा नैबे गिबिनिखौ टिक बानायबानो जाबाय नोंथाङा बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ लिरबानो जाबाय दानिया जोङो बे फर्मखौ एसे बोखोबावगोन बे फर्मखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि बेयाव सिगनेचारखौ नोंथाङा नैबेयाव लिरबावनांगोन आरो नोंथांनि नेम नोंथांनि मबाइल नाम्बार नोंथांनि इमेल एड्रेस आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि सिगनेचार आरो थामखौ नैबेयाव लिरनानै नोंथाङा नैबेयाव आधार कार्ड कपि मोनसे नोंथांनि आधार कार्डखौ फट' स्टेट खालामनानै नोंथाङा नैबे फर्मजों लोगोसे होफानांगोन अब्लानो नोंथाङा 24 घन्टानि गेजेरावनो नोंथांनि DVDआ लिंक जागोन नोंथाङा बेखौ बेंकआव जमा होनांगोन नोंथांनि बेंकआव थांनानै नोंथाङा बे फर्मखौ जमा होनांगोन अब्लानो नोंथाङा DVDखौ लिंक बानायना लानो हागोन इजियावनो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि रांखौ नोंथाङा मोनबाय थानो हागोन नोंथाङा बे खामानिखौ मावबानो जाबाय जाय बिथांमोना PMkisanआव एप्लाइ बानायदोंमोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय मोजां मोननोबा आरो शेयार बानायबानो जाबाय जाहाथे गोबां मानसिफोरा मिथिनानै लानो हायो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय